हेल' लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे निउस आपडेट लाना फैबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाइक खालामना गिबियावनो दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया अयोध्यायाव राम मन्दिर लुफुंनो बैसुमुथि फुजा भूमि पूजन होनायनि उनाव आसामनि सनितपुराव दुंहाव थासारि। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रामनि जोनोम थावनि अयोध्यायाव राम मन्दिर लुफुंनो बैसुमुथि फुजा भूमि पूजन होनायनि उनाव आसामनि सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव मोनसे दाङाबाजि जाथाय सोमजियो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला ढेकियाजुलिनि मुंख्लं नोगोराव राम मन्दिर लुफुंनो भूमि पूजन हाबाफारिखौ बरायनायजों लोगोसे बाइक रेलि दिन्थिफुंनायनि उनाव गरधुबा ओनसोलनि हर हरि मन्दिराव सिबिनो थांनाय समावनो मुस्लिम आरो राम सेना बजरं दलनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिना बाइक गारिखौ सावनानै सेवहांगार खालामो। मोननै हान्जानि गेजेराव दाङाबाजि थासारि सोमजिनायाव ओनसोलाव दुंहाव थासारिया दासिमबो सुग्लायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बेबायदि थासारि सोमजिदों गथ' नुनाय बायदि। लोगोसेनो अयोध्यायाव राम मन्दिर लुफुंनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बैसुमुथि फुजा भूमि पूजन होनायखौ क'क्राझारबो दुंबुरदै बरायदोंमोन मैया। रामनि गोथार जोनोम थावनि उत्तर प्रदेशनि अयोध्यायाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया सानजौफुआव राम मन्दिर लुफुंनो बैसुमुथि फुजा भूमि पूजन होनानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। राम मन्दिर लुफुंनो बैसुमुथि फुजा होनायखौ हादरनाङैनो हिन्दु धोरोमारिफोरा दुंबुरदै बरायनायजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोरजों लोगोसे बिटिसिनि गाहाय सदर क'क्राझार नोगोरावबो रंगिना संगिना हाबाफारिजों आलारि बाथि फोजोंनानै बरायो आरो जिल्लानि फकिराग्राम आरो आमगुरियावबो राम मन्दिर लुफुंनो थामथिम जानाय नुनो मोन्दों। नैथियाव दङ बिलाखिपारायाव हरखाब अर जोंनायनि जाहोनाव गं 25 सुबुंनि न'खराव माने अरा जोंब्लावदों आरो माबोरै जोंदों बेखौ दा मिथिथ'नाय जायाखै जाहोनखौ। नाथाय गं 25 गोजो जोंदों जोबोद दुखुनि बाथ्रा। माने जोंजाग्रायासो मिथिसिगौ आरो जोंथ' नुनायाव गं 25ल' सानो नाथाय गंसे न'खराव मा मा थायो बेसाद सिङाव दा जोंजाग्रायासो बेसेबां दुखु मोनदों। थामथियाव दङ काछाराव अस्त्र लानाय मोनसे हानजाया गंसे न'खरनि खिरखि सिफायनानै 5 बोसोरनि सासे गथ'खौ लाना थाङो आरो गथ'खौ हगारफिननो थाखाय 2 लाख रां दाबि खालामदों। लोगोसेनो माने अस्त्र लानाय मोनसे हानजाया न'नि रां आरो बिमा बिफानि मबाइलखौबो लाना थांफादोंमोन। ब्रैथियाव दङ हुजाय कभिड सेन्टारनिफ्राय सासे कभिड-19 बेरामिया खारखुमादों। मुङा साबदान हुसेन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा हुजाय कभिड सेन्टारनिफ्राय खिरखिजों बारखुमा लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ गुगोल पे फन पे बाहायोब्ला एसे सांग्रां जा। सासे आनन्द कुमार सिंह बिथांनि नाम्बारजों गोबां सुबुंनाव कल खालामनानै गुगोल पे फन पेनिफ्राय फैसा लाना थाङो। जुदि नोंथाङा अलेक्सआव मुवा फानो अब्ला नोंथांनाव 8307316015 नाम्बारजों कल खालामनानै नोंथांनि बेसादखौ बायगोन आरो अनलाइन पेमेन्ट खालामगोन होननानै बुङो आरो जेब्ला माने अनलाइन पेमेन्ट खालामनो थाखाय मोनसे आइडि हरग्रोयो बेवहाय नोंथाङा 2 रां हरगो लिंक खालामनो थाखाय ओमफ्राय जों उनाव हरफिनगोन होननानै बुङो नाथाय गासिखौबो लानासो थांफिनजोबो। दथियाव दङ काजिरङायाव खामानि मावग्रा 8 जन सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। 1 आगस्टआव सासेनावल' मोननाय जादोंमोन नाथाय बेखौ मोननायनि उनाव गासैनावबो टेस्ट खालामना नायो ओमफ्राय गासै दा 8 जननाव मोननाय जायो। 7थियाव दङ बकाजानाव 30 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे 2 सुबुंखौ ग्रेप्टार। माने गंसे बलेर' पिकआपआव लाना फैदोंमोन 30 लाखनि ड्राग्स बिथांमोनखौ पुलिसा हमबाय। 8थियाव दङ सासे सेंग्राया गावनि गोसो थोनायनि फट'खौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानै ग्रेप्टार खालामजादों। लाहौरी घाटनि जिन्नातुल इस्लामा गावनि गोसो थोनायनि गाज्रि फट' ससियेल मिडियायाव हगारनानै होयो आरो बेखौ नुनानै हिन्जावसानि बिमा बिफाया नुनानै पुलिसनि FIR होयो। दा बिथां भाइरेल खालामग्राखौ हमबाय पुलिसा। 9थियाव दङ मैया काजल नैबे सावगारि नुनाया बयबोथ' मिथिखायो काजल थ' बिथांनि मैया 46थि बारदोंमोन माने दा बिथाङा 46थि बोसोर जाबाय बा बारबाय। 10थियाव दङ मैया आसामाव गासै 6 जन सुबुं थैनो गोनां जादों कभिड-19नि थाखाय थ' बिथांमोननि मुंखौ फारियै बुंलांसै। गिबियावनो दङ रमेश चक्र मेथि 80 बोसोर बैसोनि कामरुप मेट्र'निफ्राय। राम कुमार माहातो 52 बोसोर बैसोनि आरो तरुणी शरण कलिता 60 बोसोर बैसोनि सानैबो डिब्रुगड़निफ्राय। बदल देबनाथ 52 बोसोर बैसोनि तिनसुकियानिफ्राय। कानु पल 52 बोसोर बैसोनि काछानिफ्राय। एन्ड लामबानु खातुन दा 35 बोसोर बैसोनि दरंनिफ्राय। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव।